हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन। लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गोसो दंब्ला बुंना लाखा पार्ट 3। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअ जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि जाखांफुनाय दायै मुंदांखा फावखुंग्रि दिप्ति बसुमातारी बिथांजों लोगोसे फावखुंगुर महरै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिबुंसार नार्जारी बिथांखौ आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों खनसाइ ब्रह्म बिथांजों लोगोसे काश्मीरी ब्रह्म बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ ओंखारगोन जौगा फिल्म प्रडाक्शननि आन्दाराव। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे आपकामिं गोसो दंब्ला बुंना लाखा पार्ट 3 खौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो लोगोफोर। आसा खालामो जौगा फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेला बेखौ थाबैनो आपल'ड खालामगोन। ओमफ्राय लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर लोगोसेनो डाइरेक्टर फैलाजे बरगयारी बिथांनिफ्राय। लोगोफोर बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारी आरो बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि रिजुमनि बिथांमोननि गोदान मोनसे बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। बेनि बागै आं नेक्स्टआव मोजाङै आपडेट भिडिअ लाबोगोन लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।